जोथोनै लाखिनानै दोन नोंसोर महर मोखां गोसोआव जोथोनै लाखिनानै दोन नोंसोर महर आरो गोसोआव नोंसोरनि अहंखारखौ सानसे बै अहंखारानो नोंसोरखौ सिलिंखार खालामगोन नोंसिनि बे समायना मिनि रंजा नखर जानायखौ आंबो नुदोंमोन गोबां सिमां मिजिं थांखि इयुनाव आंबो नुदोंमोन गोबां सिमां थांखि इयुनाव सिमां नाथाय दिनै समजों लोगोसे आंनि सिमां थांखिया दिनै गासिबो बायफ्लेजोब्बाय